हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबाय सनाफोर आं दिनैहाय मा दिन्थिलांसै नोंसोरनो लोगोफोर नै आंहा दा न' फोसाबना दों बैसागोनि रुम फोसाबना दों न' फुगारलाबायनोसै आं न' सुनोसै खर' खाथुबखाबाय आं न' फोस्लाबायनोसै आं न' लोगोफोर बैसागोनि एसे न' फोसाबलाबायदों आंहा न' सुनोसै बैसागोनि न' फाहामदों न' फुगारलाबायदों फुगारग्रोनोसै सुनोसै रुम फोसाबदों गोथाव थावा आइसक्रिमा गोथाव आइसक्रिम जाबाय मालाय बेहा नै नै बिदा बिनानाव आइसक्रिम जादों मालाय बिस्रा मा जादों मा आं न' फोसाबदों नों रोगानानै दोनहैजोब दे ज'नो नोंखौबो लांदो ज' दोनहैजोब बैयाव आं फुगारग्रोजोबसै ओइथिं ज' दोनजोब जोबथ'यैयावनो न' सिंनिखौ सिबग्रोजोबसै आङो नानिखौ बाजैनो हैथ'नोसै आं न' सुनायाव डिस्टार्ब खालामबाय एसे न' फोसाबनायाव लाजायैखौसो दांनो नागिरो ओंखायनो हैथ'नोसै आं दा न' फोसाबखांबाथाय सुखांबाथाय लायनोसै थोस अमा गोरलैया थोस अमा गोरलै अमा गोदान आंनि अमा फिसा बाजियासो दंना गैया दरजा खेवदों दा फांफिनगोन आं बेखौ बाजैनो हैनो बाजैमोननि लामा मोनबाय बाजैमोननि न' मोनसिगोन आंनि हासबेन्डनि बिमानैनि फिसाजो बिब' जायो बिसिनाव हैनां मा खालामदों बेबा बाजैयाबा बाजैनि न' मोनफैबाय नै नानिखौ होनानै थांसै मा खालामदों नै नानिखौसो होफैदोंमोन आं नै बाजैया मालाय माइरंसो जावगासिनो बेखौनो नानिखौ होफैदोंमोन आङो बिब'नो होबाय आं थांसै आंहा अबे एम्फौ बै न'आव ओरै गिदिंहै ए बोरैबा लामायाबा एम्फौखौ नायनोबा होनदों नायसां बाजैया एम्फौ लायो एम्फौआ बेना फिसा फिसा बारा देरथ'वाखै नायखांबाय थांसै आंहा थांसै बाजैमोननिफ्राय नानिखौ होबोबाय आं बिब'नो बेल थायलाबायो नानिखौ होनानै फैबाय आं बिब'नो बिमानै मोननो न'आव रावबो गैयैखाय दोनहैथ'बाय आं बिफायाबो रायजोनि बिसोर हाबो हाद्रिया फुगारखांबाय लोगोफोरा
मैला फुगारनाया जोब्बाय सुखांजोब्बाय साफा मोनलायबाय दासो गानो मन्दिरनि पर्दा सुनोसै लोगोफोरा आंहा ओंखाम खुरबाय जानोसै मैथाजों ना मैथा दालि जहल मैथा ना जोगोनार बिजौजों आलु नै लोगोफोर जोंहा दा ओंखाम जाखां लोंखां बेलासियाव ज' गामिनि मोसानो सोलोंनायाव थांनो नागिरदों बिमा फिसा गामिनि बुरै बुरैसाफोर मोसानो सोलोंनायाव गामिनि फोथाराव लोगोफोर नायलांदो जों थांगासिनो साथामजों मोसानो नागिरबाय थांसै लोगोफोर मोनाबाय नै बैथिं मोसागासिनो सिख्लाफ्रा ओरैजाय थांसै मोनाबाय न'आव खामानि दं मेल्लानो दोनथ'नोसै सनाफोर भिडिअखौ बेखिनियानोमोन दिनैहाय बाय बाय